मानगोनां जोंहा गामिनि कासाइगाव गामिनि जोंनि थागिबि अनुजित गयारि बिथाङा दिनैनि समाव जि लकडाउन जादों दा बे लकडाउन समाव जोंनि मानसिफ्रा गोरिब मानसिफ्रा जेबो खामानि मावनो सुबिदा गैया दा बिनि थाखायनो निरुपाय मानसिफोरनो गैयै न'खराव जा बिथाङा गावनि पकेटनिफ्राय जि हायो 8था न'खर बा 8 न'खरनो बिथाङा आलु माइरं दालि आरो साबुन बे बुस्थुफोरखौ बिथाङा जि हायो 8था न'खराव राननानै होनो थाखाय बिथाङा थिरांथा लादों आरो बिथाङा रानगासिनोबो दङ। दा बिथांनि सायाव बिथाङा जि खामानिखौ मावदों दा जोङो बिथांनि जानानै जोङो बिथांखौ थोजासे जों साबायखर बावबाय जाहाथे बिथांबायदि आरो सोरबाफोर हायोब्ला होबावनो हायोब्ला आरो जोंनि थाखाय आरो साबसिन होननानै आङो मिजिं थिदों।